खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया गिबि निउसआव दङ सासे साख्रिआवला बर' सुबुङा जाब्रबथायजों जिउ खहा जायो बे जाथाया बरपेटा र'डआव जादों थांनाय हरनि 6 रिंगासो समाव बरपेटा र'डनि बाजिगाव लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो गोख्रै खारथिजों फैनाय गंसे बाइकआ गंसे साखा खबब्रै गारिजों सौग्रावफैयो बे जाथायाव बाइकखौ फैनाय सुबुङा गोब्राब जखम जायो जखम जानाय सुबुंखौ बरपेटा र'ड देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद हस्पिटालाव लांनाय जायो नाथाय देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो जिउ गोमानाय सुबुंखौ बरपेटा दलगाव गामिनि 33 बोसोर बैसोनि अनसुम बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों जिउ गोमानाय अनसुम बसुमतारीया मानास माहारियारि हाग्रामानि एमआरआव केजुएलनि साख्रि मावोमोन अनसुम बसुमतारीया थैनाय समाव गावनि बिसिजों लोगोसे सानै फिसाज्ला फिसाजोखौ अराय समनि थाखाय नागारलाङो भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम मोनसे एप्स लानानै फैदों बे एप्सआनो जाहैबाय टाक्साल एप्स बे एप्सजों नोंथांमोना आइफन देरहानो हागोन लोगोसे नोंथांमोना बे एप्सआव एकाउन्ट खुलिना गोबां रांबो आरजिनो हागोन बे एप्सआव नोंथांमोना 500नि रिचार्ज खालामनानै गिभ अवे पार्टिसिपेट खालामनानै आइफन 13 प्र मेक्सखौ देरहानो हागोन बे एप्सनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होना दोनदों नोंथांमोना बे एप्सखौ चेक आउट खालामनानै डाउनलड खालामना लानो हागोन लोगोसे बे एप्सनि गेजेरजों गोबां रांबो आरजिनो हायो आरो बिनि लाकी विनारखौ मोनफ्रोमबो समबाराव फोसावनाय जायो जायफोरा गोसो दं खेबसे ट्राइ खालामना नायनो हागोन बे एप्सनि लिंकआ डिस्क्रिप्शनाव दं नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामना खेबसे ट्राइ खालामना नायनो हागोन बिजेपिनि गुबै फर्मुलायानो आन्चलिक दोलोखौ फोजोबस्रांनाय गादि सिख'नाय हिन्दुत्वबादि खुंनाय बे बाथ्राखौ क'क्राझाराव आसाम तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि रिपुन बर'आ बुंथिदों बिटिआर गोरोबथानि उनाव बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय बिजेपिआ आथिखालाव राजखान्थियारि खैसोर खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों बर' हारिखौ इउपिपिएल आरो बिपिएफ खावनै खोन्दोआव बोखावना सेरखाय बेरखाय खालामनो नाजानाया सोराङाव फैदों होनना बुंथियो फारसेथिं प्रमद बर' आरो गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिखौ हमनानै राजखान्थि गेलेदों होननानै रोखा फोरमायो रिपुन बर' बिथाङा जुदिसो हाग्रामा महिलारिया राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिजेपिआव हाबफैदोंब्ला गावल' मुलाम्फा जागोन बिटिआर एबा बिटिसिनि रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा जाया होननानैबो रोखा फोरमायथियो बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि 5.3 दफा बादियै बिटिआर हालामाव आगु समनिफ्रायनो रायजो जाबोनाय थागिबि हारिफोरनि हानि फोरमानलाइ राननाय मेला खुंफुंदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव हानि फोरमानलाइ राननाय मेला खुंफुंदों बे हा राननाय हाबाफारियाव इएम रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बुङोदि बिटिसिनि गासै मोनबा जिल्लायाव खमैबो 1 लाख बर' सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनाय जासिगोन बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर सरकारनि हेंथायै 600 कोटि रांनि बेले बेजे जानायनि गांसे लाइजामनि गेजेरजों अजद खालामनायनि सायाव गोख्रों रावजों फिनजाथाय खालामो प्रमद बर'आ बुङोदि हाग्रामा महिलारिनि अजद खालामनायखौ जुजिनो थाखाय थियारि हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव 1800 कोटि रांनि फाइलखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखेवनानै होगोन बेफोरखौ नोजोर होयोब्ला थारैनो हाग्रामा महिलारिया जेल जामारनांगोन नामा लोगोसे हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै प्रमद बर'आ इडि आरो सिबिआइनि बाथ्रा रायखाङो लोगोसे हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव जानाय केलेंकारिनि सायाव संदाननो खेंफोरथिखौ दैथायहरबाय होनना हाग्रामा महिलारिया खेबसेबो एसेम्ब्लियाव नुजाथिहैयैनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ नागिरनायनि नटिस फोसावनायनि बाथ्राबो बुंबावो प्रमद बर' बिथाङा गुवाहाटी पान्जाबारि रडनि शिल्पाग्रामाव पुराबि डायरिनि डिस्ट्रिबिउटरखौ सिनाय मोनै दुथांफोरा दिनै फुंनि समाव खर'आव गुलि गावो मिथिनो मोननाय बादिब्ला रन्जित बरा मुंनि पुराबि डायरिनि डिस्ट्रिबिउटरा रां डिप'जिट खालामनो बेंकआव काराव थांनाय समावनो दुथांफोरा खर'आव गुलि गावो दुथांफोरा खर'आव गुलि गावनानै रन्जित बरानिफ्राय 5 लाख रांखौ लानानै जायगानिफ्राय खारखोमायो गुलि गावजानाय रन्जित बराखौ जिएमसिएच देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया आरएसएसनि आथिं हमनानै खुलुमनाय बिटिसि खुंथायनि खामानि मावनायनि सायाव अजद होनाय प्रमद बर' दैदेननाय सरकारा बर' हारिनि गेजेराव खृष्टान धोरोमखौ लानो नारसिनदों बायदि खोथाफोरखौ लानानै भारत सरकारनिसिम लाइजाम लिरहरनाय बायदिनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों इएम रन्जित बसुमतारी आरो राकेश ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारियो इएम राकेश ब्रह्मआ बुङोदि बाद्रुद्दिन आजमलनि जारिनाय दै एबा खुदैखौ जानानै बिपिएफनि 3 एमएलए देरहानो हादों
हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खालि सिगिनानै थासारिखौ गाज्रि खालामनानै राजखान्थि खालामनाय बे खामानियावल' राजखान्थि खालामो। बेखायनो दिनैनि समाजा बिथांखौ मुगैनांगौ आरो बिटिआरआव थानाय गासिबो रायजो राजाया बिथांखौ जोमोदै मोजावलाजोबनांगौ होनना खावलायो इएम राकेश ब्रह्म बिथाङा। लोगोसे इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो बुङोदि हाग्रामा महिलारिया बर' हारिखौ बोखावफ्लेनायनि मोन्थाय गैया। बेबायदि बर' हारिखौ बोखावफ्लेनायनि हाबाफारि लानायनि बेरेखायै साफ्रोमबो बर' बिमाया साफ्रोमबो बर'फोरा गसंनांगोन। हाग्रामा महिलारिया 2 बोसोराव खेबसेबो एसेम्ब्लियाव नुजाथिफैयैनि कारनानो जादों बिथाङा बर' हारिनि खौसेथिखौ नुनानै सहायनो हायै आरो बेखायनो बिथाङा बोखावफ्लेनो नागिरदों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।